आथोन गेलेलायनायनि फिल्म खालामग्रा गिबिसिन बर' एक्ट्रेस। खुलुमबाय रायजोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअआव बरायबावनाय जाबाय। गिबियावनो आं नैबेखौसो बुंनो सानो, सोर बुंदों जोंनि बर'आ जौगायाखै? जोंनि बर'आ गोबां जौगाबाय, अनेक गोजौ लेभेलाव थांबाय। मानोना जोंनि सासे बर' आइजोआ दिनैहाय आथोन गेलेनायनि फिल्म खालामग्रायावहाय जायगा मोनहैलायबाय। नंगौ नामा? कैसा लगा मेरा मजाक? गोबां बाख्नायथाव। अच्छा, बे आइजोआ आंनि मथेब्ला गथ' सासे दङ, हयथ' बिनि न'खरफ्रा हौवा हिन्जावनि गेजेराव गावलायबाय जानो हागौ, नाथाय गोबां लाजिथाव। जोंनियाव सोंथि फैयो, सोरनि फिसा, सोरनि फिसाजो बिमा बिफानाव डाइरेक्ट थाङो। बे आइजोनि नामानो जाहैबाय, नोंथांमोना स्क्रिनाव नायदो, आं खुगाजों बुंनो गोसो गैलिया। बे आइजोनि सायाव आं गोबाव दिननिफ्रायनो बिजिरबोगासिनो दङ, बिनि सायावहाय भिडिअ लाबोनो होननानै रायजो राजानो मिथिहोनो होननानैहाय। नाथाय आङो बिखौ फेसबुक, इउटुब, इन्सटाग्राम गासैखौबो चेक खालामजोब्बाय आरो बिनि गाज्रि भिडिअफ्रा सिंजों सिं वाट्सएप, मेसेन्जार, इन्सटाग्राम गासैयावबो नायैहाय बिनि वेबसाइटखौ शेयार खालामलायनानै सावरायलायगासिनो दङ गावजों गाव। दा गोबाङानो मिथिखाबाय जानो हागौ, नोंगौ बियो सैथो, बियो बर' आइजो। जोङो दा कनफार्म जाबाय, बेनिखायनो बिनि सायावहाय भिडिअ लाबोनाय जाबाय। बेनो गिबि खेब जोंनि बर'नि गेजेरावहाय आइजोफ्रा आथोन गेलेग्रा फिल्माव ओंखारनाया। नोंथांमोननो खोन्थाहरखाबाय। आं बिनि इन्सटाग्रामखौबो नायबाय, बे जायनाखि गाव आथोन गेलेनायनि फिल्म खालामो बेजोंबो रायलायबाय थानाय नुयो, माने लाइभ फैनानैहाय लाइभआव अनलाइन रायलायनाय नुयो बिथांमोनखौहाय। आरो माब्रै कनफार्म जाखो होनना बुङोब्ला, जाय बिथाङा सानै आइजो सासे हौवाजोंहाय आथोन गेलेनायनि फिल्म खालामदोंमोन, बै फिल्मावबो नैबे हिन्जावा सानैजों दंखायो। नैबे रिल्सआवबो नोंथांमोना सानैजों नुनो मोनगोन। आरो बियो ओरैबायदि गाज्रि रिल्स खालामो, नोंथांमोना नायब्लानो जाबाय। ओरैबायदि बिनि रिल्स खालामनाया इउटुब, इन्सटाग्राम, फेसबुक, नोंथांमोना थांनानै नाय। फेसबुकआवहाय माखासे डिलिट खालामबाय भिडिअखौहाय, माखासेखौ नोंथांमोना नुनाय नंलिया, डिलिट खालामबाय। आं गासैबो प्रुफजों लोगोसे बानायदों, नंगौ बियो थारैनो बर' आइजोआनो। नोंथांमोना नामखौ आं दहायनो स्क्रिनाव देखायखाबाय। दा गोबां लाजिथाव, गावनि बिमा बिफाखौथ' मान सनमान जाबायानो, हारिखौबो मान सनमान हानि खालामबावबाय। गजब बेइज्जती है। गोबां लाजिथाव। गावथ' साननो जानो हागौ, आं सर्टकाट लामाजों थाबायनानै फैसा खामायगोन। जोंनि हारिनि गेजेराव, समाजनि गेजेराव बिराद लाजिनांथाव। गावनि बिमा बिफाखौथ' दोनबावदो, बाद हो, बिनि बिमा बिफाया नुबावदोंना नुबावाखै जों मिथिया। हायोब्ला जायफ्रा सिनायो, जायफ्रा गामिनि मानसि, बेफोरथ' सिनायनो हागौ। नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिन्थानो जाबाय, बियो बबे जायगानि, बेखौहाय जोङो मिथियाखै, बबे गामिनि आरो बबे डिस्ट्रिक्टनि। जायखिया आसामानो होनदों बिनि जायगाखौ। बे हिन्जावा भजपुरि एलबामबो बानायो। भजपुरि एलबामावथ' गोबां सेक्सि लाखायो। आरो नोंथांमोना मिथिखागौ भजपुरि मेथाइफ्रा माबायदि जायो। बिमा बिफा फेमिलि ज' थानानै खोनासंजायो, ओरैबायदि मेथाइ दङ भजपुरियावहाय, नोंथांमोना मिथिखागौ। बियो भजपुरि एलबाम बानायै बैफोरावहाय जायगा मोनहैदों जानो हागौ। आरो माखासे मानसिफोरखौ आङो बाङालि बायदि मोनदों, बाङालिफोर बायदि मोनदों। बांगाल स्टेटनि, कलकातानि नै बे साइडनि मोनदों आङो माखासे मानसिफोरखौ। जों बिसिनिथ' फ्रिखा, जोङो बैसोरखौ रायलायनो थाङा। नाथाय जोंनि बर'नि गेजेरावथ' दासिमबो बेफोरबायदि फ्रि जायाखैना। ना जोंनि बर'नि गेजेरावबो बेफोरबायदि फिल्म खालामनो थाखाय फ्रि पारमिसन होबाय नामा जोंनि माहारि आफादा? आङो बेखौसो सोंनो लुबैयो। बिनि सायावहाय जेबो एक्सन लानाय गैया नामा जोंनि माहारि आफादना? दिनैसिम जोंनि बर'नि गेजेराव बेफोरबायदि फिल्म खालामग्रा ओंखारनाय आङो नुनो मोनाखैमोन। गोदाव सोराव ओरैनो लकेल भाइराल जादों, बियो नंगौ थिग। नाथाय बेफोरबायदि गोसो जानानै फिल्माव हाबनानै बानायनाय नै बेफोरबायदि फिल्म जोङो नुनो मोनाखैमोन। नाथाय दिनै नुबाय। बे आइजोआ बबेनि जेबो खौरां गैया, जायखिया बेखौहाय आसामनिल' होननानै मिथिगौ। नोंथांमोना आङो नामखौ खिन्थाखाबाय, नोंथांमोनानो कमेन्ट खालामनानै बुंदो बे आइजोनि सायाव मा एक्सन लानांगौ आरो जोंनि माहारि आफादना बिनि सायावहाय मा एक्सन लानांगौ, नोंथांमोना बुंदो। आंथ' जोबोद लाजिनाय मोनदों गावखौनो बर' बुंनानै लानो। बेफोरबायदि गाज्रि फिल्म बानायग्रा ओंखारबावबाय जोंनि बर' आइजोफोरनि गेजेराव। हारिनि मान सनमानखौबो जाबाय, बिमा बिफानि मान सनमानखौबो जाबाय, आइजोफोरनि मान सनमानखौबो जाजोब्बाय टटेलि। आंनि बायदिब्ला आइजो आफादना बेयाव गोख्रों एक्सन लानांगौ,
बियो बबेनि बिनि IP एड्रेस दिहुननानै बेखौ हमनो नाजानांगौ डाइरेक्टलि आङो बेखौ बुङो। बिनि भिडिअफ्राव गोबां मुम्बाइनि सिनारिफोर नुनो मोनो। जोङो मुम्बाइ बेरायग्लिनानै फैनाय मानसि, नाथाय भिडिअखौ नुब्लानो डाइरेक्टलि हमनो हायो बियो बबे जायगानि सिनारि। गावखौ गथ' गैया होननानै बुंनानै लानो हाया, मानोना जोङो सिनायो हाबा जानाय मानसिया माबायदि। मोजाङै ध्यान होनानै नाय नोंथांमोना, बिनि उदैफ्रावबो सिन नुजोबगोन। जेब्लानाखि आइजोफ्रा गोरबो गोथै जायो बै समावहाय एसे मान लुनाय जायो। गोरबो गोथै जायोब्ला बेयाव खुरोब्ला आइजोफोरनि सिन थायो उदैयाव। नोंथांमोना मोजाङै ध्यान होनानै नाय। बिनि गाज्रि फिल्मनि वेबसाइट लिंकखौबो आङो कपि खालामनानै दोनदों। नोंथांमोननो नांगौब्ला आङो इन्सटाग्रामनि गेजेरजों कन्टेक्ट खालामनाय जाबाय। आङो मेसेजाव हरनो हागोन बिनि लिंकखौहाय। आरो मोनसे खोथा रोखा, बेखौहाय आङो बैसो गोरलैफोरनो हरनाय जानाय नङा। खालि बैसो गिदिर 20 बोसोरनि गोजौआव जानाय नैबेफोरसो बेखौ दिन्थिनो हागोन। ओरैनो जानला मोनला नोंथांमोननो उन्दै बैसोनि मानसिफोरनो देखायनो हानाय नङा। आङो बेखौ सिगाङावनो नोंथांमोननो खोन्थाहरखाबाय। आरो मा बुंबावनो बिनि सायावलाय, आंथ' इसिबां गिदिर मानसिबो नङा बिनि सायावहाय बिजिरबाय थानो, जाज खालामबाय थानो। बिनि सायाव नायबिजिरनो थाखाय, एक्सन लानो थाखाय जोंनि माहारि आफाद दङ, आइजो आफाद दङ, बिथांमोना एक्सन लागोन बेखौ आसा खालामनानैहाय आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय। नाथाय नोंथांमोना भिडिअखौ नुदोंब्ला शेयार खालामनो दाबाव। फेसबुकाव नुदोंब्ला फेसबुकाव फल' खालाम, इउटुबाव नुदोंब्ला इउटुबखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोननि बेफोरबायदि अननाय मोननानै आरोबाव दावगालांबावनो बोलो मोननाय बायदि। बेनिखायनो नोंथांमोनखौ खनले खनले खावलायनाय जायो। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोनथोंसै बयनिसिमबो। भिडिअखौ शेयार खालामनानै रायजो राजानो मिथिहोनो दाबाव। बिनि सायावहाय एक्सन लाथारनांगौ आंनि बायदिब्ला। नोंथांमोननि साननाय बायदिब्ला मा, नोंथांमोना गाव गावनि साननायखौ कमेन्ट बक्सआव फोरमायनो हागोन।